बाय लोगोफोर बे फुंजों लोगोसे नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायहरनाय थालायबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दं दिनैहाय मा दिन जोंहा मानि फुर्ति जादों दावराव बुरिया जाहोनो लिंहरदोंहाय देरहादों नालाय गावहा सानैमोन आरोखि सानैमोन सासेया जेननायनि दुखु सासेया देरहानायनि खुसि आरोखि सिगांनि भिडिअ होनखानाय जाय देरहायो बे जाहोनांगोन सानैनि गेजेराव फुटबल खेलायाथ' फुटबल खेला बायदि जेन'बा मोननै टिमाथ' मोननैबो देरहायाना लोगोफोर मोनसेया जेनेबा मोनसे देरहायो मोनसेया देरहाबा मोनसे जेनो थ' बेबायदिनो जोंनि भट होनायाबो देरहानानै थांबाय नालाय थ' बिनिखायनो जाहोनो लिंहरदों आं टिफिनबो लाखाबावबाय जासे जानानै लाबोगोन बे दावराव बुरिनाव थांगासिनो दं लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामसै दानो थांसै लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो नोंसोरबो नायफालांदो मा ओंख्रि जागोन मा संदों दावराव बुरिया जोंनि थाखाय स्पेसियेल अमा बिबुआ थाखायो बेनाव फ्राय थ' थांसै नायफालांदो लोगोफ्रा फैजोब्बायनो मालाबानो आंहा लेट जाबायहाय लोगोफोर लोगोनाव थांनाया बे खाथियाव फुजा जायो जोंनि खाथियाव फुजा जायो फुंस्र'थार नै फैसा मोनगौ आंहा दाबो ओंखायनोथ' मानो मोनजादों दा सोंनांसिगोन मा दखनाबो मोनगोन नामा दखनाबो गांफा मोनगोन नामा दाथ' रिदासो होलाबागासिनो दं मानि थाखाय जमा जादोंथाय नै रायजोफ्रा आयु जाग्रा जोब आरोखि ओमफ्राय नै आंहा मा लाफादों नै अनला ओंख्रि लांनो बेदर बिबु लांनो बुरजा संखागोन नालाय बे दावराव बुरजा संखायो ओंखायनो लाबोदों हा आं सिथारावसो जेबो माबो जाया दिनैनो लायाखैहाय लायाखै लादुखौ होजेनबाय होजेननानै दा गोथाव ओंख्रिबाबो जानो हालाबा होजेनखाबाय नै गोदैबावसो होजेनखाबाय दा जाखा रायजोफोर बेखौ जाबाथाय जानो हानाय नङा बेदरा बाथोन होजेनबाय नै मिनाया हायबाय ओमफ्राय नैबे अनला बानलु थफा नैबे अमा बिबु बिथै बे अनला बेयो नाजों माजों ना जहल सामब्रामजों ए गाव जेरै रोंगौ ओरै थोन बाहायना जादोहाय मिथिबाय माबा बायदि खान्थाल बेगर बाथोन बायदिथार जाग्राफ्रा नै नोंसोर बिदि जाहोनो हायो मावा दाङा मालाय मावनांबावा दे नोंसिनावसो मावहैनांगौ थांबा नै दावराव बुरिया देनजार मावनो हाखायो दावराव बुरियाव आलासि जाफैदों जोंहा लोगोफोर जोङो दावराव बुरिनाव ब्रायैनो बिनानै मोनजामारबाय आरोखि नै अनला दाउ ना बाथोन ना सामब्रामजों बिदै संनाय अनला दाउ ओमफ्राय मा होनो मैद्रु ओमफ्राय मा होनो
अमा बिबु बिथै मोनजा मारबाय नंमारगौ बेबायदिनो बिथारनांगौ बिबासो मोनजामारो आं बिनाय लोगो लोगो मेरला मानसि मोनजाफाबाय माथो दाना नोंनाव सोंगौ हा नोङो गावहाथ' दिनै गारि गोदाना आंनि गारि गोदाना मा स्कुटियावलाय नै स्कुटि नों ओरै फैदो फुथिमा फै जाफा जाबाय माबाया ओरै फैदो गोनां ना खासिबारिना फैदों आं नुवाखै नुवासै आं मारै बिगोन गावनो ज' बिनोसै ना लाबाय लादों दहायनो आं फार्स्ट लाखाना फोरबोनांगौ जाया नों जायो मोनजाबाय थासिगोन हालुवा हरदावदों अबेना आं उफ्रिसो खासो खौसो बायनो हायो नों उफ्रिसो आं उफ्रिसो जादों नोंहा लास्ट जाबाय नोंहालाय जादों जादों जोंहा जाखांबाय जाबावदो हा जादो रानि नोगोद अनला ओंख्रि गोथाव सङो रायजोफोर सोरनिबा हाबायाव सङोबा बेखौ लांफाय आंनाव कन्टेक्ट खालामनो हागोन आरोखि औ अनलाखौ अनला संनो गोरोंथार बियो नोगोद जाजोब्बायबो जोङो आयु जि बुरजाखामोन दे है बुरजा नङा बुरजाखामोन ना जों जाजोब्बाय दाना मुलि जाबाय नै अमा बेदर जानानै नामा अमा बेदर जाबाय मुलि जाबाय नै रायजोफोर बेगाव थाखाय मुलिफ्राबो आजिखालि बेगाव थायाबानो जायाबा मा जाबावनांगौ दे टाइमसोना बे हरनि फिथिया अमा बेदर थुसोबाय दाना मुलिया बेगाव लाखाबाय आंबो प्रेसारनिखौ गरब्रै जाबोखादोंहाय फिसाफोर नोंलाय है थरसेल' मा लोगोफोर जों गोदो मोसानायखौ जों टिभि गिदिराव नायगासिनो जों मोसानायमोन आरोखि लोगोफोर नायदो नायगासिनो जों माखासे नायखांबाय जों मोसानायखौ नाय गाव माबायदि नायफिनजोबदों देलायनायजों मानसिखौबो समान नुजोबदों लस मोनबाय जोंनि गेजेराव सासेबो गैयैखौनो जोंनि माबा नांगौ नांथारगौ बिदि गोजौनि माबाफोरखौ बिदि माबायदि मोसादोंमोन जों नै लोगोफोर जोंनि गेजेराव रावबो गैला होननानै मालाया मा गोसोखांनो आंहा बेखौसो गोसोखांबाय सिगां नायदो जा मोजां मोसाखादोंहाय जोङो आंबो मोसायाखै माने एसे खराबो जादों नों गैया ना आंना आथिं सानसे मोजां मोनखायो बे गानखौ औ संदो एसे नोंनाव गैयामोन साहा लोंनोसैहाय गोलोमा जाबाय थांजोब्बाय नै माखासे थांजोब्बाय थादा नानि दे हामबायसै जाखांनानै ओंखारबाय लोगोफोर आंबो थांफागोन आरो नोंसिनाव जानानै ओंखारबोबाय जोंहा जि सान्दुं आयु सान्दुंआबो खेबखांबाय ना नोंखौबो नुबायथ' हाय नुदो हाय नुदोब्रा आंनि औ हेलौ हाय आयंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लाइक खालाम होननांगौ मा अननानै साइसखा गेट फुला
आदा बाय बाय औ औ दे थांदो थांसै औ थांदो गिदिर गिदिर बिल्डिं लुथारबायनो जोंनि खाथियावबो लोगोफोर जोंना आं ओरै बारस'बोबायसो लोगोफ्रा थांजोब्बाय आंहा बारस'नानै ओरै सर्टकाट फैबाय लोगोफोर जाखांनानै फैबाय